2020 CCE नि APSC आनजादाव क्वालिफाइ जानो हानाय रुपुहि बागमारा गामिनि बारदि बर' बिथांनाव जोङो माखासे खोथाखौ बिथांनाव सोंनो नागिरदों। बिथाङा APSC नि DSP रेंकआव मोननो हानाय बिथां बारदि बर'नाव जोङो बर'फोरनि गेजेरजों जोङो बिथांनाव जोङो माखासे खोथाखौ जों मिथिनानै लागोन। APS DSP रेंकआव मोननो हानाय बारदि बर' बिथां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि हालामनि बागमारा गामिनि बारदि बर' बिथाङा दिनै गामियाव फैदों। बिथांखौ गोबां आफाद आरो संगठनफोरा बरायदों आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। बे समाव जों बिथां बारदि बर'आ APSC आनजादखौ माबोरै क्वालिफाइड खालामनो हादों बिनि माखासे खोथाखौ जों बिथांनिफ्राय बर' खौरांनि गेजेरजों मिथिगोन। नोंथाङा माबोरै नाजानायनि गेजेरजों क्वालिफाइड खालामनो हादों होनना फोरमायगोन? आं प्रिपेरेसनथ' 2021 निफ्रायनो खालामदों। 2021 आव आं कभिडनि उनाव माने बिखेखै माने मोजाङै खालामनो आं सक्षम जादों आरो बेनि सिगां आं ओरैनो इउटुबाव किसुमान भिडिअसफोरखौ नायबाय थायोमोन आरो ओमफ्राय 2020 आव जोंनि फर्म ओंखारदों। ओमफ्राय बाबाया फिलआप खालामनायनिफ्राय आं माने अलमस्ट एराउन्ड फेब्रुवारिनिफ्राय आंनि प्रिपेरेसनखौ खालामदों। ओमफ्राय प्रिपेरेसन खालामनाय जितु आं माने SPMIS एकाडेमियाव आं एडमिसन लाबाय फाउन्डेसन कर्स। बेनिफ्राय होबाय आं प्रिलिम्सखौ होबाय, प्रिलिम्सआ क्लियार जाबाय। बेनिफ्राय मेइन्सआबो बेबायदिनो माने फरायनानै क्लियार जाबाय आरो आं ओमफ्राय माने माबायाबो इन्टारभिउआबो क्लियार जाबाय आंनियाव। नोंथाङा देग्लायनि गिबिमोन नामा होनना फोरमायगोन नामा? माने आंनि माबा माखाया माने फार्स्ट टाइम नोंथांखौ जों मिथिनानै मोनदों सासे इन्टारनेसनेल टेनिस बल गेलेग्रा होननानैबो। मा फोरमायगोन? इन्टारनेसनेल टेबल टेनिस प्लेयार। आं 2010 निफ्राय 2018 आव इन्डिया टीमनिफ्राय गेलेदों। आं फर्मार नेशनेल चेम्पियन। बेनिफ्राय आं दा अइल इन्डिया साखरिबो मावबाय दं बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन बिथाङा दिनै DSP रेंक मोननो हानायाव नोंथाङा सोरखौ साबायखर होनना बुंगोन गिबियावनो? फार्स्ट अफ अलथ' आं आंनि फेमिलिखौनो, बाबा श्री बिश्वनाथ बर', मा आंनि शशि बर', ओमफ्राय आंनि बिनानाव लुसि बर'। बेनि बाहेरा आंनि माने न'खरनि आंनि मामा मामि दङ, आंनि आबै आबौ दङ, माने गुटे फेमिलियाव जेसे दङ इसोरखौ माने एसे पुरा इसोरनि माने उइसेस आरो इसोरनि ब्लेसिंसनि थाखाय दिनै आं बेखौ मोननो हाबाय। बेनि बाहेरा प्रफेसनेलि माने आं आंनि अइलनि जोंनि कम्पानिनि जे जोंनि सिनियर GM सोर दङ इसोरो आंखौ बहुत सापर्ट खालामदों। बेनि बाहेरा आंनो फरायनायाव स्पेशेलि SPMIS नि जोंनि टिचार्स चिन्मय बरदलै दङ, सत्यजित सार दङ, मृदुल सार दङ आरो सुहेल सार। इसोर माने आंखौ कन्टिनिउसलि थ्रु द एन्टायार जार्नि माने आंखौ पुरा सापर्ट खालामदों। थ' इसोरखौनो आं माने मोननो नागिरो। जिहेतु नोंथांखौ दिनै गोबां रायजो राजा आरो गोबां संगठनफोरा दिनै बरायबाय जिहेतु नोंसोरनि गामियाव, नाथाय नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौथ' बहुत भेरि अभारवेलमिं आरो इट्स अलमस्ट आं दा दोनबोबायसो दा अलमस्ट 40-50 आं आर'नाइ मोनदों दिनै। थ' निजेनि गामिनिफ्रायनो ओंखारनानै जे आं बेखौ खालामनो हाबाय। एन्ड किसुमाना होनदों आइ एम दा फार्स्ट वान टु क्वालिफाइ फ्रम दिस भिलेज। स' बेखौनो माने मोजां मोनबाय आरो आं माने मेसेज होनो नागिरदों इट शुड नट बि जास्ट मी आरो आंबो नङा जे आंनि स्टेप्सआव बा निजेनि जि राहायावनो लानानै फरायनाय हक, गेलेनाय हक बा मिउजिक, आर्ट्स, डान्स जि जायो माने एनिथिं विच एभार दे लाइक आरो प्रफेसनाव निजेनि प्रफेसनाव जे आगबारिनो हायो। बेनिफ्राय जोंनि गामिनि, जोंनि हारिनि, जोंनि माने अসমनि माने माबा खालामनो हायो, प्रस्पार खालामनो हायो। बेखौनो आं माने मेसेज बिथां बारदि बर'नाव जोङो मिथिनानै लागोन आरो बिथाङा आथिखालनि लाइमोन सेंग्राफोरनाव बिथाङा माबायदि थुलुंगा होयो बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन। माबायदि थुलुंगा होगोन नोंथाङा? लाइमोनफोरनि थाखायथ' मोनसेल' मेसेज होगोन आं जे माने जि बुस्थु खालामो नोङो लाइफआव, स्पर्ट्स जायो, फरायनाय जायो बा एनि प्रफेसन देट इउ पिकआप, माने मेक श्योर देट इउ डु इट बाय योर हार्ट। माने पुरा जे अन्तरनिफ्राय जे आं बेखौ खालामनो नागिरदों, जों जुदि बेखौ खसाय मोजां मोनबा देन माने इउ गिभ इयर 100% आरो एटलिस्ट माने नों जेसे खस्थ' जाबाबो माने फाइनेन्सियेलि जा, इकनमिकेलि जा, ससियेलि जि प्रब्लेम जाबाबो माने इफ इउ रियेलि वान्ट इट माने खेबसे ना खेबसे नों बेखौ लाइफआव ट्राइ खालामथार। जाया उननि बाथ्रा, बाट जि बुस्थुखौ नों मोजां मोनो बेखौ जुदि नों पारसिउ खालामबा फिउचाराव बा इफ इउ सी इट एज योर गोल, थ' माने आइ थिंक माने इयर माने दिलसे माने जि मोजां बुस्थु खालामनो मोजां मोनो बेखौ खालामनांगौ माने। आसामाव बिदिनो हिमा दास मोनाबो जेरै खेला गेलेनानै DSP जानो हादों, नाथाय मा फोरमायगोन नामा खेला गेलेनानै बिदि DSP जानो हायो? स्पर्ट्सआ बेखौनो आं होनदों जे जुदि नों स्पर्ट्सआव थाङो, स्पर्ट्स इज अ भेरि वान्डारफुल प्रफेसन। हिमा दास मोना, लाभलिना दङ, ओमफ्राय नयनमणि सयकिया मेम, बिसोरो सब आंनि सिगां बिसोरो साथाम इन्टारनेसनेल प्लेयार जे DSP मोनदों। आं 4th वान बाट फार्स्ट वान माने मेरिटजों मोननाय। स' बहुत मोजां आरो ओमफ्राय स्पर्ट्सआ माने एज अ केरियार माने आइ थिंक आजिनि दिनाव माने सरकाराबो माने बहुत हेल्प खालामो स्पर्ट्सआव। बेनिफ्राय स्पर्ट्सआव मा जायो माने एज अ
not only win or lose माने sports is not about win or lose sports आव माने नों आरो बेलेग बुस्थुफोरबो सिखायनो हायो जेरै sportsmanship जेरै नों lose जेब्ला नों लाइफआव जे लाइफआ खालि देरहानाय नङाना लाइफआव थ' नों जेनोबो लाइफआ बारा जेनो थ' स्पर्ट्सआव थाबा इफोर बुस्थुखौबो नों माने बुजिनो हायो आरो इफोरखौ थ' येस माने आं बहुत हेपि जे आं माने बेखौ मोननो हादों आरो दिनै बसखौ बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन जिहेतु बिथाङा DSP जानो हाबाय APSC खौ क्वालिफाइड जानानै नोंथांनि रायजोफोरनि खामानि मावनाय गिबि खामानि मावनाया मा जागोन होनना फोरमायगोन दा रायजोनिथ' आंनि डिउटिया मा जागोन दाथ' बेखौ ट्रेनिंनि उनावसो बेखौ गब मोनगोन बाट जुदि शर्टआव आं जे किसुमान एजेन्डा जुदि आं जुदि भाबिनो हायो आरो आंनि लेभेलाव नाम्बार 1 माने स्पर्ट्सआवनो जागोन very माने स्पोर्ट्स एज अ करियर हाउ आई कैन हाईलाइट इट एमंग द पीपल आरो इनफ्राय सेकेन्डलि जे माने जों फरायबाय दङ लास्ट आं निउस पेपार लास्ट 2-3 इयार्सनिफ्राय फल' खालामबाय दङ very माने जोंनि लाइमोनफोरनि माने युथा माखाया जेसे ड्राग्स आरो एलकहल कनजाम्पसननि जे दङ थ' ये माने बहुत माने एक्सट्रीम लेभेलाव माने राइजआव दङ आरो माने थ' जोंनि असम सरकारनि जे जिर' टलारेन्स एगेन्स्ट ड्राग्स पलिसिया दङ इनि माने लाइनावनो खालामनानै आं माने जेसे हायो बेफोर बुस्थुखौ माने खम खालामनो सेस्था खालामगोन बिथांनाव जोङो जोबथि सोंलु सोंगोन बे समाव जों बर' खौरांनिफ्राय बिथांनि बे जोबथि सोंलुखौ जोङो बिथांनिफ्राय सोंनो नागिरदों जिहेतु नोंथाङा बे उथ्रिसारनाय याव माबा मोनसे सोरबा खुसफोर सोलिदोंमोन नामा होनना फोरमायगोन नामा नो आई थिंक माने कमप्लिटलि फल्स एलिगेसन जागोन आवगोलो मा जायोमोन आं एख' मिथिया बाट आं होदो बा आंनि सिगां जुदि जादो स' देट्स आइ लाइक फर एग्जाम्पल आंनि लोगो सासे दङ आं नामखौ लानाय नङा स' हि काम्स फ्रम अ भेरि माने हाम्बल प्लास भेरि माने पुवर फेमिलि बेकग्राउन्ड आरो ओमफ्राय दिनै APS जानो हादो आंनिफ्राय सिगां रेंकआव फैदो थ' जों खेलायाव प्रिपेरेसनबो स्टार्ट खालामदोंमोन स' दिनै जुदि जानो हायोबा इनिफ्राय लास्ट 4-5 इयार्सनिफ्राय खस्थ' खालामबाय दङ इनिफ्राय दिनै जे फलाफलखौ मोननो हादो स' इट्स माने एभिडेन्स माने एख' एकबारि ट्रेन्सपारेन्सि पुरा 100% माने एनि हौवा हिन्जाव पुरा जिखुनु माने जेसेबो फिसा गामिनिफ्राय फैबाबो जेसे फाइनेन्सियेलि जुदि प्रब्लेम जाबाबो माने इफ दे आर लाइक विलिं टु डु इट गोसोनिफ्राय जुदि माने दे माने पुरा माने फोकस थायो हार्डवर्क डेडिकेसन आरो कन्सिस्टेन्सिजों जुदि एसे खालामनो नागिरो डेफिनेटलि दे केन साक्सिड एग्जामाव इनिफ्राय एबायदि नङा जे रिसोर्सेसआ प्रब्लेम आजिखालि इन्टारनेट दङ सब जायगायाव इन्टारनेट जों गामिनिफ्रायबो फरायनानै दिल्लीयाव बम्बेआव मा जाबाय दङ बेफोर निउसखौ जों मोनबाय थायो इसोर जि मा फरायबाय दङ मा मेटेरियल्स इउज खालामबाय दङ बेफोरखौबो माने जों मिथिगौ स' एजुकेसन एन्ड रिसोर्स वाइस माने एख' बेरियार गैया द अनलि बेरियार इज लाइक निजेनि नों जेसे माने जेसे नेगेटिभिटि दङ बेखौ पुरा साइड खालामनानै नों बेसे निजेनो आगैनो हायो दिस विल रिफ्लेक्ट अन योर रिजाल्ट्स बिथां बारदे बर'आ APSC निफ्राय क्वालिफाइ जानानै बिथाङा DSP रेंक मोननो हादों बिथाङा दसे सम बर' खौरांनि सम होनायनि थाखाय बिथांनिफ्राय साबायखर थाबाय बिथाङा माखासे आथिखालनि लाइमोनफोरखौ माबोरै उथ्रिसारदों गावनि जिउनि जारिमिनखौ बिथाङा बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों